प्रमद बर'नि दुरबलता प्रमद बर'आ गावनि दुरबलताखौ मिथिनानै बियो गाव डाइरेक्ट हायैनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै हाथियार हिसाबै बाहायबाय थादों। दा जोंबो आसा खालामदों खौसे जानो हायोबाथ' मोजां, बे बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। खिन्थु खौसे जानायनि नामाव जुदि बिपिएफखौबो धंस खालामनो नागिरदोंबा बेसो गाज्रि बाथ्रा जागोन। एबसुआ स्पष्ट खालामना होदों, एबसुआ दायित्व लादों, बेराफारनैनि लिडार बिपिएफनि लिडारखौबो बिथाङा कन्ट्रल खालामदों, इउपिपिएलनिखौ कन्ट्रल खालामदों बे दिपेन बर' बिथाङा बा दुलाराय बर' फरायसा आफादा। आं दिनै बिथांमोनखौ आपिल खालामहरगोन। दा सेम जिनिसखौ बिथांमोना दा हांख्रायफैफिनदों, बिपिएफनि आथिं हमफैनांदों, हाग्रामा महिलारिनि आथिं हमफैफिननांदों। एनडिपिनि समस्या, स्कुल कलेजनि समस्या, साख्रि बाख्रिनि समस्या, आइजोफोरनि समस्या, सिमा बारायनायनि समस्या, दिनै बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि समस्या, बे जाबाय मोनफा मोनफा अर। दिनै प्रमद बर'आ गावनि समस्थियावनो आं थोनो सिफुं आइसिइउआवसो दङ। गयबारि समस्थियावसो प्रमद बर'आ देरहागोन ना देरहा बेनि सन्देहसो दिनै बिथाङा जागासिनो दङ। प्रमद बर'आ ओरै लामायानो गैला, बेराफारसेथिं सागर, बेराफारसेथिं अर। ओरै थांब्ला सागरावथ' मन' जाखाबायनो, गोदोनासिम मन'खाबाय बेखौ। दा खर'ल'सै बाखि, हां लानो आन्था दंखोमोन जा। दा बेखौ जों खोनादों एबसुनि नेतृत्वआव सोलिगासिनो दङ। दा बेसेबां जे आगबारिदों बेखौ जों जेबो बुंनो हाथ'वा। दा बेवहाय जायोब्लाथ' बिटिसि बासिफोरनि थाखाय मोजां, जिहेतु जेनाखि माबाफोर जे नेसनेल पार्टिफोर, बिसोर आनसलिक पार्टिफोरखौ माने मन'क लाबोनानै धंस खालामो। दा जेरेखम आसामाव इजिपिखौ खालामबाय, अनेकथा पार्टिया थैलांजोब्बाय। दा बेबायदिनो जोंनि पार्टियाबो बे इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, बा जिएसपिआनो जा, आनसलिक दलफोरखौ जों लासै फोजोबलांनायनि मोनसे बेबस्थाखौ खालामबाय थायो। गतिके बेवहाय दिनै आनसलिक दलफ्रा मिलायनो हायोबा मोजांमोन, खिन्थु नाथाय दिनै नुहुरो बिराद माने कठिन खामानि बेफोर। दा मा अपसन होनानै खालामगोन नोङो? ना पार्टिखौ सोरबा सिफायलायनो हागोन? इउपिपिएलआ सिफायगोन ना बिपिएफआ पार्टिखौ सिफायगोन? दा 2020 शेयार खालामनायाव बिथांमोना मानिगोन ना मानिया बे? आरो बिदि जाथ्राबा बिथांमोना इलेक्सनखौ दे गावबा गाव गेलेलायसै, सरकार दानायावबो बिजेपिजों दा थांसै। बेबादि हायोबाथ' थांनाय बारावबो जायोमोन, नङा होमबा? थांनाय बारावबो जायोमोन। हाग्रामा सारा जेखौ आपिल खालामदोंमोन जे जों नेसनेल पार्टिखौ सोनो नाङा, बिपिएफजों इउपिपिएलजों सरकार दादिनि, बेखौ खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना बे खोथाखौ मानियाखै। दा सेम जिनिसखौ बिथांमोना दा हांख्रायफैफिनदों, बिपिएफनि आथिं हमफैनांदों, हाग्रामा महिलारिनि आथिं हमफैफिननांदों। दा बे जाबाय प्रमद बर'नि दुरबलता। प्रमद बर'आ गावनि दुरबलताखौ मिथिनानै बियो गाव डाइरेक्ट हायैनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै हाथियार हिसाबै बाहायबाय थादों, जाहाथे गावखौ बिपदनिफ्राय बासायनो हायो। प्रमद बर'आ दिनै लामायानो गैला, बेराफारसेथिं सागर, बेराफारसेथिं अर। ओरै थांब्ला सागरावथ' मन' जाखाबायनो, गोदोनासिम मन'खाबाय बेखौ। दा खर'ल'सै बाखि, हां लानो आन्था दंखोमोन जा। दा बेखौ बिटिसि इलेक्सनाव मन'खासिगोन। दा मन'नो होननानैनो हारसिङै गेलेगोन होननानै दिनै बिजेपिआ अलरेडि डिक्लेयार होखाबाय, नङा होमबा? दा बेराफारसे सागरा बेनो एनडिपिनि समस्या, स्कुल कलेजनि समस्या, साख्रि बाख्रिनि समस्या, आइजोफोरनि समस्या, सिमा बारायनायनि समस्या, दिनै बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि समस्या, बे जाबाय मोनफा मोनफा अर। बे अराथ' ओरैनो नागारनाय नङा नोंखौ। दा अराव बारसोमनानै थैनो ना सागराव बारसोमनानै थैनो? दा बे लामाखौ आगोर मोनैनि बे एबसुनि फाफ्लियाव गाखोनानै बे हाग्रामा महिलारि सारनि आथिं हमनानै, बे हाग्रामा महिलारि जावनाय नावआव गाखोफानानै बोरैबा रैखा मोनो खोमा, बेखौ दिनै नाजाबाय थानाय जादों आरो मालाय। दा जोंबो आसा खालामदों खौसे जानो हायोबाथ' मोजां, बे बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। खिन्थु खौसे जानायनि नामाव जुदि बिपिएफखौबो धंस खालामनो नागिरदोंबा बेसो गाज्रि बाथ्रा जागोन। दिनै नुबाय थादों जोङो, बिथांमोनहा खौसेनि बाथ्रा बुङो, नाथाय जोंनि बिपिएफनि नेताखौ साफा बख्ल' लांबाय थादों। दा खौसेथि जानायनि बाथ्रा रायलायबाय थादोंबा मानो जयेन होलायनांगौ? जोंबो बिथांमोननि लिडारखौ जोंबो लाबा, जोंनि लिडारखौ बिथांमोना लांनो नाङा। देट मिन्स बुजियो बे सायाव बे प्रमद बर'नि हयथ' मोनसे गेम खोमा बादिसो जों दा नुबाय थादों आरो मालाय। दा बेखौ स्पष्ट खालामना होथों, नङा होमबा? एबसुआ स्पष्ट खालामना होदों, एबसुआ दायित्व लादों, बेराफारनैनि लिडार बिपिएफनि लिडारखौबो बिथाङा कन्ट्रल खालामदों, इउपिपिएलनिखौ कन्ट्रल खालामदों बे दिपेन बर' बिथाङा बा दुलाराय बर' फरायसा आफादा। आं दिनै बिथांमोनखौ आपिल खालामहरगोन, खुगाफोरखौ बयनिखौबो सुथे, नङा होमबा? दिनै राकेश ब्रह्म बिथाङा दिगु होनलाबाय थादों, हाग्रामा महिलारि सारा सिब जालानो, माबा गुवाहाटियावसो माबा केबिनेट मन्थ्रि जाहैसिगोननो। बेफोर बे बानसावनाय बाथ्रा, बे उराबातरि बाथ्रा। बे उराबातरि बाथ्रा रायलायनानै जेबो दिनैसिम थिरांथा लानाय जायाखै। जोंनि पार्टियावबो माने बेखौ जों जेबो मिथियाखै। गतिके बेफोरबादि माने गोदाव सोराव माने बिपिएफखौ फान्ड लानाय मानाय बेफोरबादि बाथ्राफ्रा जाहाथे बन्द जायो, आरो बेखौ
कन्ट्रल खालामनांगौ दुलाराय बर' फरायसाफ्रा आं दिनै बिथांमोनखौ माने गेबें गोसोजों गोसो गोथारै दिनै खावलायहरदों दा बिथांमोना हारसिं गेलेबाथ' जोंहा बिपिएफआ जोंनि थाखाय मोजां मानो होनबा थांनाय बे बिसायख'थि बेवहाय जों 50,000आव जेनदों दा बेवहाय हिसाब खालामबा नायनो इउपिपिएल आरो बिजेपि हारसिं गेलेनांगौबा बिथांमोना इउपिपिएलआ दिनैहाय माने 3 नाम्बारनि पार्टिबो जानाय नङा बिसोर 4 नाम्बारावसो थाहैगोन आरोखि सासे सानै देरहाबोगोन ना देरहाबायबो सन्देह दिनै प्रमद बर'आ गावनि समस्तियावनो हां थोनो थिफुं आइसिइउआवसो दङ गयबारि समस्तियाव जे प्रमद बर'आ देरहागोन ना देरहा बेनि सन्देहसो दिनै बिथाङा जागासिनो दङ गतिके एबारनि बिसायख'थियाव इउपिपिएलआ हयथ' 0 आउट जानो हागौ जों अपारेशन अल आउट बेखौ दिनै स्टार्ट खालामबाय अपारेशन अल आउट जागोन बे इउपिपिएलआ दा बे अपारेशननि नामखौ जों होदों एबाराव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव एबारसो आसल अपारेशनाव जों नामायदों थांनायाथ' एमपि इलेक्सनसो नङा होमबा एमपि इलेक्सनाव जेनबाबो जेबो खथि खालामा बिटिसिआव जोङो 10 बोसोर नुबाय हिरा सरनिया दिनै एमपि जानानै थाहैदों खिन्थु बिटिसिआव हाग्रामा महिलाखौ जेबो खालामनो हायाखै बे नंगौना नङा दा बे जाबाय बास्तब छबि दा ओंखायनो दिनै जयन्त बसुमतारी दिल्लीयाव थांना मा मावनो हादों हायाखै दाख्लै नोंथांमोना बिथांनि मेडेन स्पिचआवनो नुबाय नङा होमबा बे खालि दुबसि एयारपर्टनि बाथ्रा बुंदों माबा बाथ्रा बुंलाबायदों खिन्थु बिथांनि बेयाव थांनायनि उद्देश्यआ मा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायसोमोन दा बिथाङा गावनि मेडेन स्पिचआव बेखौ बुङाखै माने मा बिलाय बे सासे बेर्थ नेता सासे फेलें नेता जयन्त बसुमतारीया बेखौ फोरमान खालामदों आरो मालाय दा बिथांनि मेडेन स्पिचनिफ्राय बुजिनो हाबाय जोंनि बिटिसि बासिफ्रा जे बे प्रमद बर'नि दारै जेबो जाला जयन्त बसुमतारी दिल्लीयाव जेबो खामानि मावनो हाखाया जों आगोलाव बुंबाय थाखादोंमोन बे भाषाबो रोङा इंलिस रोङा हिन्दी रोङा दाख्लै हिन्दी रायलायनायखौ नुखाबाय नोंथांमोना पार्लामेन्ट सेसनाव नङा होमबा बे मानसिया बे साउथ इण्डियानिफ्राय फैनाय लिडारफोरजों बोरै रायलायनो हम सेक्रेटारिजों बोरै रायलायनो बे हिन्दी बालाफोरजों बोरै रायलायनो दा बिनिफ्रायनो बुजियो जोङो इउपिपिएलनि गेजेरजों जों बिटिसिखौ रैखा खालामनो हानाय नङा बिटिसिखौ जों जौगानो हानाय नङा बे मोनसे फोरमान जादों आरो